mas phải gì bà lệ hả Nice try kiri. mà xe ai wow này nè bật khúc cho bé nè thiên cái đó chấm được nào này mà chúng muốn khai cảnh siêu gì ai đây ở đây mình जों आदिनै ना सारना हैदों दुर्गा फुजा जानो आरोना ना सारना फाननो खब फिसा फिसा दं आयसो बे मा जिनिस जाजोबो थांफुना मा जिनिस केलसियामसो बाल्थिङाव बाल्थिंनिफ्राय केलसियाम गयो जों दा बेखौ रस खालामना लोंनांगौ जों ना सारना मा खालामगोन दा फाननानै जोबनो फाग्ला आयौ जोंहा आं गारबाय सर्दि आमनै फैना मानायगोन मानायगोन हिनजावफोरनो जाग्रा जाहोगोन ओमफ्राय दुर्गा फुजायाव ना सारनानै आरोना जों हिनजावफोरनो दुर्गा फुजायाव मेथाइ जाहोगोन जाग्रा जागोन आरो ना बै मा बैग्रि गैला दङ बैलाय गिदिर गिदिर जानोसै मा बैग्रि बिफाङा नैबेनोमोन आदैमोन बैग्रि देन्जार दं बेयाव हांगार थाया बहा बैग्रि हनै इबाव थाइसे दं बैग्रि जाग्रोसै जों ओमफ्राय ना सारसै दुर्गा फुजायाव फाननानै हिनजावफोरनो जाग्रा जाहोनांगौ ना उफाय गैया ना सारनानै नै नैबे गिदिर गिदिर दे नै थाइसे आयु नै आयु दे बैग्रि जाजोबसो जोंहा रुद जाजोबाथाय ना सारलाबो मानो माना दुर्गा फुजायाव हिनजावफोरनो जाग्रा जाहोला ना सारनानै बैग्रि जानाय नारजि खालामजोबसै এই যে কোনফালে গিয়েছে তুই সাড়ে দুইটা হয়েছে আরো লাগে আমারও আরো লাগে नै जाबाय फैदो टाइम गैया ना थाब ना सारनानै दुर्गा फुजायाव हिनजावफोरनो जाग्रा जाहोनो आरोना जों ना सारबाय आदैमोन उफाय गैया फैसा थाखा गैया नालाय दुर्गा फुजायाव खामायनो नागिरदों जों ना सारनानै नैबे बाल्थिं खदाल लाबाय नैबे बाल्थिं जे खदाल मा ना मोनगोन जों ना गोरिया मासिबां फुवा हेलौ के मास फायसे ना गोरिखौ मासिबां फुवा फानगोन नों जेनेबा 120 ओमफ्राय नास्रायखौलाय नास्राया 150 ओमफ्राय ना फिथिख्रिखौ मुरि गन्थं 50 ओमफ्राय ना मावाखौ मावाया मुरि गन्थं खालामसै जौजों मुरि गन्थं दे दैयानो सायो ना बैग्रिया जाग्रोसै आया बैग्रिखौ बाव थाइबेसे वा गोमोनखौबो लाग्रोबावगोन बे गिदिरा आंनि सोनि बियो सोर हाना दे नोंहा उन्दै मानसि नों थाइथांखौ जायोबा जादो आंनो गिदिर हरदो आं दासो ओंखाय बैग्रि बरिया बैबो थायो बाबु बैयो नुबाय बैयो फांसेया बरिया जाजोब्बाय दा गैला आं ओरैबो ना सारदों आय मास मासे ना फाग्ला मैया सारदोंगोन साराखै के मास फासे सें मास रोनावजोब्बाय हनै ना फिसिग्राया ना सांग्राया आखिल'सो के मास बायजाय बाले ना फिथिख्रिजोब हांसो दाग हनै मानै दं दैयावबो हाबगोन नोंना हनै दै गबाय दाखालि सारखांबाय जाबा आवग्रिदो बेरगाम दुर्गा फुजायाव हिनजावफोरनो माबा जाग्रा जाहोनांगौआ आवग्रिदो हनै जोंना नैबेयावनो बबेखौ सानसै नामोनथाय नैबे सोरनि नैबे आनिमोन बेखौनो सारसै नों बैखौनो होनदों आंला दै बानायाव हारसिं सारदोंब्रा आं फेन्दासिमोन बेखौ दे आलि थेगोदो दे खस्थ' खोनानै सारबाय आङो ओरै बे आलि आं खोजोबनायसोथ' ना गैबावा ओमफ्राय फाग्ला जाखादों बेखौ दा गाहानो दोनसैलाय हुस सारद' दानो जालाबो मेंबायबो आं दाखालि दै बानायाव हारसिं सारदों बेखौ बिगुद थाब सार हमनो लुगैथारबाय गाइस दैया रानबायबो नै जोंना बारा गोबाव गैला हमनो मोनसिगोन
आयु नायानो दंना गैयाथाय एम्बुजोबसो हनै ओइ एम्बु थेरेद लांनांगौलै दे एम्बु थेरेद जानांगौ एवनानै खालि फुजानि ओइ बोरो आं बिनाया बोरो नों लागाय जासिगोनलै आं बिनायखौ मोनाबा दे साथ गोसो हो बैग्रिया हेबिलै बिफाङा जों गामिना नै गाइस नुवाखैनो खानाया फाग्लाना लान्थाव हना होनांगौ हो दे हांसोआ गुफुर ना जानबा ना एम्बु माबानि तामिलनाडुनि गामसा गासिनोलाय गाइस बे तामिलनाडुनि गामसा गाननो हनै तामिलनाडुआव मादि गानो आं मिथिबावासो मा एकटा फायसे किमासको इथाय किम आया ना लाबोआखै दा मा फाग्ला बेयाव दोनदो किमास इथा थेंगोना मास फायसे एकटा जोंनिथिं बारलि फिसा जाथ होनो बेखौ गाइस ना बारलि फिसा होनो नोंसिनिथिं मा होनो ना बारलि नङादांलै फुल खायथा बायदिसिन दं बियो फुल खायथासो ओइ मागुर दं मागुर ओइ दे सारगुर थु जामालै नोङो दाहमथ' ओइ जियाव हरदो बायौ बारगोन नैबे मार फाग्ला सल्ल' बेलाव अरलाबा बै हांगाव नै अनेक गाइस मानसि फाग्ला बियो बैस्रा खेवालि सारनानै नानि केदार जेनेम मोनाबा हामगौ सुनि मोनाबा हामगौ खारबा हामगौ ना गिदिर गिदिरा खारनजोबबा हामगौ जेखौ सौसिनानै जोंनाव हाबफैजोबबा हामगौ नोंनाव माखौ मेदां दालिया मैथासो जोङो ना थुरि गोमो थुग्रोमनायखौ खान्थाल बेगरजों जागोन गाइस खान्थाल बेगर 12 मासनि ओमफ्राय नैबेनि आयै हनै एम्फौआ मानै माथाम गिदिर गिदिरथार आयौ फाला एम्फौ थेरेदा गिदिर गिदिरथारलै आयै बारलि गल' नास्राय ना गोरि दं फाग्ला जेयाव ओइलै थेंगोनाव बाल्थिङाव सौदनाव गलांजोब्बाय सेस मोनगानायखौ हगारजोब्बाय फाग्लासोलै थोद दाहायबा मोनगोन ना मोना बेखौबा सोर मिथिगौ आंबो फिक्स बुंनो हाया गाइस नै बबे हाग्राखौ एसे बोखार नैबेखौ मोनसेखौ नैखौ बैलै ओइ जे सिङाव ओइ दहाय दांनाय हाग्रालै ओइ जे बिथराव खोनाव रे फाग्ला मथन खथा खय खुन फाले मास्टार ओइ जे फाले थेंगोना मास गाइस खाथियाव फैथारबाय नै बिसोर दाउ गोरान दाउ आयौ बिसोरना दाउब'सो हमदों दैयाव हामदों सुनि हामदों मोनाबा आंखौ माथो बर्थना बेलथायनानै गलांजोबा आंखौ बर्थना बेलथायनां आयै लान्जाय थमेनमेन नुजानायखौ नुवाखै नामा हनै पागल नुवाखै हनै लान्जाय थमेनमेन पागलसोलै बेयो ओमफ्राय नाया बैयाव दोनहरखा हाब्रु दा गलांबाय माथो मोननाय नङा जोङो माथा बे 20 बारसो गारबानो रानसिगोनदां खनसे ओइ फिथिख्रियाव नै थांफाजोबगोनलै माथा वाव नै नाया बारफबजोब्बाय आरोना थेंगोना जोबदों नामा नै माजों मख्रायगोन जेव गिसिजों जोंहा मख्रायनायाबो जागासिनो दं जै जा मोनसेखौ सारखांबाय ओमफ्राय जे बै मोनसेखौ सारबावबाय आरो ना बिरखाङा होगासिनो दं दहाय माने आदैमोना मोनसेखौ सारखांखाबायमोन ओमफ्राय दा नैबेयाव बिरखाङा नैबेयाव मा खालामदों बाय ना सारदों फानो मासिबां 100 फवा 100 बे ना गिदिर गिदिरा जोंनाव दिनै ना गिदिर गिदिरा सिंगि मागुरफ्रा
बोरैबा ना सारग्रा ओमफ्राय हिनजाव लादो जामा ओमफ्राय ना सारनानै हिनजावखौ जाहोदो हिनजाव लादो ओमफ्राय ना सारनानै हिनजावखौ जाहोदो जाया लाखानायसो फिसा साबैसो दं खुदियालाय साबा ए संसार जाबाय ए दाबो जाथ'वाखै आरो ना मोजां दुर्गा फुजायाव आरो ना सारनानै हिनजावनो जाग्रा जाहोनो थाखाय जोङो ना सारनानै फाननांगौ जाबाय जा उफाय गैया साख्रि गैया बाख्रि गैया मा खालामनो जेबो थाइसेबो इनकामानो गैया ओंखायनो ना सारनानै आदैमोन जोङो हिनजावनो दुर्गा फुजायाव जाग्रा जानो थाखाय रेडि जाबाय जाय आरो ना हिनजावफोर जाग्रा जानो नागिरदों आरो जाग्रा जानो लुगैदों सोरबा हिनजावफोर बिसोर खबर हरबानो जाबाय आरो ना दुर्गा फुजायाव जों जाग्रा जाहोगोन आरो ना सारखाबाय जाग्रा जाहोगोन आरो ना गोसोआव ला सिख्लाफोर नोंसिनो जाहोनो थाखाय आरो ना सारबाय जों ओमफ्राय फानबाय आरो दख'ना नांगौबा मा होनदों बायनानै हरगोन ना सारनानै दख'ना बायना हरगोन नों आयौ खमैनाव बुंहरनो ना सारनानै दख'ना बायनानै हरगोन आरो ना हरगोन 100 थाखानि अफार मोनगासिनो दं दा दुर्गा अबेयाव सेरफांगुरियाव 100 थाखानि अफार मोनगासिनो दं दख'ना गोदान अबे दखानाव ए मा दखान मोनलाय औ दख'ना दखानाव 100 थाखानि अफार होबायनो मा फुजानि दुर्गा फुजायाथ' जों बर'फोरनि नङा हारसाफोरनिसो जोंना माबासो लोखि फुजायासो बर'फोरनि आदैमोन लोखि फुजायावसो अफार होयोलै जोंहा दे फंबाय सार बिदिनो सारनांगौ खम मोनसेयाव नै नाया जोंना बिसिल' मोनबायानो आरो ना बुरजायानो मोनदों एम्बुजों नाजों ग्लाम जादों आरो नै दा लागाय आबाय किकि मास पाइसे एबारे किकि मास पाइसे आबाय किकि मास पाइसे बुच्चा ना बुच्चा किकि मास पाइसे किकि मास पाइसे एबारे हा किकि मास पाइसे एबारे हा किकि मास पाइसे किकि मास पाइसे एबारे हा नास्राय गोरि मा इसे आयु सोरबा आदायमोन जों लेफ्रायाव फैबाय आरो ना बे जोंनि दैमा आरो ना बिलाव गैया बेयाव बिलाव बाया जेबो बाया आरो ना जों नाखौ सारखांबाय ओमफ्राय फासि थुसि जों गासिनोसैसो फासियाव नाबो गैया मानसि किकि मास पाइसे हेल' गाइस वेलकाम टु जान्दा फाग्ला इउटुब चेनेल नोंसिनि नैबे आंनि गोदान ब्लगाव नोंसोर गासिखौबो बरायनो सानलायबाय आरो ना आदैमोन माने दहाय र' मा नाथाय नाखौ आखाइ थोंसिनो हमलाजोबनां ओरै होलायनो नङा गोदो आयै मबाइलाव दै हाबजोब्बाय किकि मास पाइसे वाटारप्रुफ किकि मास पाइसे फाले मा ना मोनखो आबै मा ना मोनखो दर्द मद अरे बोरै नाया बोरै मा अबाव लादों अबाव आय' बुंजोब्बाय जाबाय मोजाङै सार दहाय आं सारदोंमोन आरो ना आदैमोन ओमफ्राय दा दहाय सारखांबाय नालाय मोनसेखौ ओमफ्राय दा बेखौ मोनसेखौ बे सारदों ओमफ्राय दहाय अनै बिलाव फिसा बाबाय दा आथिङाव नोंनाव बाथोंसै दे होमबा नै खांख्राइ गाइसमोन बे खांख्राइ बे जायहा माहारिना गोथार बेफोरबायदिया खांख्राइया अरा बे खांख्राइया जाय असैथो मानसि बेफोरखौसो अरो आरो ना नङा ना खांख्राइ एसल' होनदो औल' होनदो दे नों खांख्राइ आबै नों खांख्राइ लायो नों खांख्राइ लायो लादो खांख्राइखौ आं नोंनो गिफ्ट होबाय दे लोखि फुजानि औ दुर्गा फुजानि गिफ्ट होबाय आं खांख्राइ मिथिबाय गोजोननाय मोनबाय ना गोजोननाय मोनथारबाय गोजा जोब्बाय होमबा दे मोनबाय सोबाय थ्रोबनो ना नै नाया आरो ना आदैमोन निस्ला दुर्गा फुजा फाननानै मा खालामगोन होनदों हिनजावफोरनो दुर्गा फुजायाव जाग्रा जाहोगोन दख'ना बायनानै मा सिथाबनिखौ बायगोन नों जेनेबा अनिलमोननि दहायसो नायदोंमोन बिलाव बख'खाबावासो आं बेंकआवसो दोनजोबखादों फैसाखौनो देनजार सालाखौ बे बाहायो बेंकआव सोजोब्बाय दहाय फैसाखौ दहाय जायो दाखालि सोलाय दहाय एटिएमसो बानायदों होनलाय दुर्गा फुजानि माबायाव बिजनियावसो थांगोन नङा औ लोखि फुजायाव बिजनियाव सानसे थांबाय बिजनियाव फुजायानो जायालै
बिजली बिजनियाव फाग्लालै बिजनियाव देरसिन जायो देरसिन जायो होमबाबो खेला खेलि थायाना साले गुमा फाग्लाखौ लोगो मोनसै लिंहरखादों सालाय गुमा फाग्लाखौ लोगो मोनगोन बिजनियाव नाया सारखांबाय आदैमोन नायाथ' बुरजायानो बुरजा मोनखाबाय आरोना डिपियाव नायना मिथिखासिगोन नोंसोर नाखौ डिपि थामनेलाव नायनानै डिपि नङा थामनेलसो बावदों आरोना थामनेलाव नायना नाखौ नुखाबाय मानसिफोरा नाया देन्जारखा आरोना माल बर' मास एकदम नङा बाय ना बाय नै जाम्बा गथ' दं सानै केन्डिडेट आरसि सिलं ओइ नै मबाइल बुथुम नायदों नैबे फंबाय दङ हनै खैसार खावनांगौ जा आयौ किकि मास फायसे किकि एन्जर हेलौ किकि मास सें मास फायसे गराय मास फायसे और खुसिया फायसे आरो फिथिख्रि नै फायसे नाया आदै आरो फियासे आयौ मा होनबावनांगौ आयौ मा होनबावनांगौ दे गामसा गुबाय आंहा जिना भिडिअआ बेयावनो थाथ'बाय आरोना आमार दोनथ'दोलाय थाथ'लायबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायगोनलाय जान्दाखौ आदैमोन ओइ आयं एन्जर खावगोन एन्जरा होनखायो एन्जरा खावगोन आयं एन्जर खावबा नों रागा जोङो ना आंखौ दे आंखौथ' जोंखाया दे होमबा आं गाबोन खावसै गामसा गुबाय आरोना बेयावनो दोनथ'नाय जालायबाय भिडिअखौ आरो